बर'फ्रा जाम्बा गोजा, एसे जाहोबानो लोंहोबानो फुस्लायनो हायो होननानै गुबुन हारिनि मानसिफ्रा सानो। दा बेखायनो नाय, दा पलिटिकेल पार्टिफ्रा जा केम्पेनिं खालामगासिनो दं, बेवहाय गुबुन हारिनि गामियाव हाबोबा मन्दिर लुना होदों, क्लाब न' लुना होदों, लाइब्रेरिफोर लुना होदों आरो बायदि बायदि माने डेभेलपमेन्टनि नामाव फान्ड माखासे होबोदों। दा जोंनि बर'फोरनि गामियाव हाबोबा खालि अमाल' दानना जाहोयो। मानो होनबा बिसोर मिथिखायो, 100-200 फैसा राननो हाबानो, अमा बेदर दरनैसो जाहोबानो माने फुस्लायजोबनो हागोन, बिसोर जोंनो भट होगोन होननानै। दा बेखायनो बेबायदिनो खालामगासिनो दं। आरो बिसोर दा जाबायदि बाथ्राफोर बुंबाय थादों, जोंनि बिटिसिनि थाखाय खामानि मावगोन, बर'फोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै, जाय हारिया, जाय मानसिफोरा जोंनि बर'नि स्ट्रागोलखौ मिथिया, जोंनि बर'नि हिस्ट'रिखौ मोजां मिथिया, जाय हारिया बर'खौ मोनसे समाव नायनो बायोमोन, मोनसे समाव मुगैयोमोन आरो दाबो मुगैयो, दाबो नायनो बाखायो, खिन्थु बिसोरो दा दिन्थिनो हाया। खिन्थु बैफोरबायदि हारिनि मानसिफ्रा जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन होनना सानो नामा? आरो बोरैबा बिजेपि पार्टिया जुदि देरहायोबा जोंनि बर' हारियाथ' धंस' जाखाबाय, बिटिसिआबो धंस' जाखाबाय। आरो हाजार हाजार सुबुंफोरा जाय फरेस्ट रिजार्भनि हायाव दं बा सरकारि हाफोराव दं, बिसोरखौबोथ' दिखांजोबखागोन, बे सिउरखा। आरो हानि बेलायाव हिमन्त बिश्व शर्माया बिराद रेकर्डआ गाज्रि। दा बबेबा कम्पानिनि नामावनो 30,000 बिघा हा, 20,000 बिघा हा फाननाय रेकर्ड दं। गावनि गथ' गथायनि नामाव खालामना होनाय, हिनजावनि नामाव खालामना होनाय बा रिलेटिभफोरनि नामाव हा दखल खालामना होनाय, बेबायदि बिराद रेकर्डआ गाज्रि। माने बिनि बे मानसिया जुदि जोंनि बिटिसिआव जुदि देरहाना फैयोबा जोंनि बिटिसिखौबो बेबायदि हालोद खालामा होनना नोंथांमोना सानो नामा? बिटिसिनि हाखौ दखल खालामा होनना नोंथांमोना सानो नामा? दा नाय, बर' आइजोफोरखौबो माबायदि थगायनो नाजाबाय थादों। दा माने बिजेपि सरकारनो फायाबानो अरुनदय स्किम मोननाय नङानो, बिसोरल'सो होनो हागोननो। माने बे बाथ्राखौ क्लियार जाना थानांगौ आरोना, जोंनि बिटिसिआव बिजेपि सरकार फायबाबो मोनगोन, फायाबाबो मोनगोन। माने बे बिजेपि सरकारा जोंनि बिटिसिआव फायबासो मोनथारगोन, बेबायदि बाथ्रा नङा। माने बाथ्राया बेनो, नोंथाङा जायखि पार्टियाव गिदिङा मानो, भटखौ जेन जोंनि रिजिनेल पार्टिफोरनाव जेन होयो, 100-200नि थाखाय बा दरनै दरथाम बेदरनि थाखाय जेन थगायजाया। मानो होनबा बे दरनै दरथाम बेदरजों जोंनि जिउखौ दालांनो हाया, जोंनि फिउचारखौ जों थि खालामनो हानाय नङा। जुदि सोरबा सानो गावनि जिउखौ 100-200जोंनो दालांनो हागोन, दरनै दरथाम बेदरजोंनो जालांबाय थानो हागोन होननानै, अब्ला बेखौथ' आं बुंनांगौ जेबो गैया। बाखि नोंथांमोननि गोसोसै आरो।